खुलुमबाय बयनिसिमबो। दिनैनि बे मोनाबिलियाव जोंनि सेन्ट्रेल बर' माहारियारि फरायसा आफादनि अफिसाव जोङो नैबे खौरां मेलनि गेजेरजों जोङो जे मैयाहाय जि जालांनाय जाथाय, जे बर' माहारियारि फरायसा आफादा थांनाय 7 थारिख अक्ट'बर 2023 जिथु उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जोंहा मोनसे सोमावसारनाय हाबाफारि लानायनि जि मोनसे थांखि लादोंमोन, बेखौ लोब्बा लानानै बर' माहारियारि फरायसा आफाद उदालगुरि डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरि बिथांमोनहा मास मोनसेनि आगोल जिथु पारमिसननि प्रसिडिउर्सखौ बानायनानै बिथांमोनहा थांनाय 5 थारिखआव सुपारिन्टेन्डेन्ट अफ पुलिस उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय एनअसि मोननानै बिथांमोनहा 7 थारिखआव नि प्रग्रामनि थाखाय डेपुटि कमिसनार अफ उदालगुरि डिस्ट्रिक्टआ जि मोनसे पारमिसन होनांगौमोन, बिथांमोना इन्टेनसनेलि बेखौ होआखै आरो जोंनि 7 थारिखनि बनसुनि जि सोमावसारनायनि आलादा आलादा रायजो सोरजिनायनि जि सोमावसारनाय, बिनि थाखाय पारमिसन बिथांमोना होआखै। दा बेवहाय जों थोंजोङै नुनो मोनदों, बे उदालगुरि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन बिथांमोनहा, मानगोनां डेपुटि कमिसनार बिथाङा जे मोनसे भारतनि संबिधान बादे मोनसे गोग्लैसोनाय हारिया, ट्राइबेल जाथिया दि सोमावसारनो एबा गावसिनि जि मोननांगौ संबिधानिक बादे बेखौ बुंनो थाखाय, बे प्रग्राम बानायनो थाखाय जे मोनथाय दंमोन, बे मोनथायखौ बिथाङा टटेलि भायलेट खालामदों under Article 19 to the Constitution of India. We have every rights, the freedom of movement, freedom of speech. जोंनि थांखि, जोंनि लुबैनाय, जोंनि हास्थायनायखौ जोङो डिमान्ड खालामनो हानायनि जोंहा मोनसे कनस्टिटिउसनेल प्रभिजन दं। नाथाय बे कनस्टिटिउसनेल प्रभिजनखौ मानगोनां डेपुटि कमिसनारा डाइरेक्टलि आसाम गभर्नमेन्टनि जि मोनसे इनस्टिगेसन आरो जे बिटिसि गभर्नमेन्टनि जि इनस्टिगेसन, बेखौ लानानै राजनैतिक बायस खालामनानै जोंनि बे गनतान्त्रिक डेम'क्रेटिक जि मोनसे मुभमेन्ट, जोंनि आलादा रायजो सोरजिनाय बर' हारिनि थाखाय, बेखौ टटेलि बिथांमोना नेग्लेक्ट खालामनाय जादों आरो भारतनि संबिधानखौ भायलेसन खालामनाय जादों। आरो बे भायलेसन खालामनाय, बे असनमान खालामनाया बनसुखौल' नङा, नाथाय गासैबो बर' हारिखौ खालामनाय जादों। दा बिनि दि मोनसे डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसना जे ट्राइबेलफोरनि सायाव रेसपेक्ट गैयै, बर' हारिखौ सनमान होयै, भारतनि संबिधानखौ भायलेसन खालामनानै जि मोनसे बेबहार देखायदों, बे बेबहारखौ जोंनि बनसुआ जेब्लायबो निन्दा खालामदों। आरो बे डेम'क्रेटिक भाबै बर' माहारियारि फरायसा आफादा सान्ति भाबै जोंनि गांनाय उखैनाय, जोंनि भारतनि नेम बादे डेम'क्रेटिक भाबै आन्दलन खालामनायनि जि मोनथाय दंमोन, बेखौ मोनैखौ दिनै बिथांमोननि सायाव जों खुद्रिदों। बेनि थाखायनो गाबोन, टुमार' जोङो फुंनि 5थानिफ्राय मोनानि 5थासिम जोङो मोनसे जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एरियासआव जों मोनसे जेनेरेल स्ट्राइक खालामनाय जादों। बेहा टटेलि गासैबो अफिसेस, मार्केट्स, बाजार, गासैबो गारि हान्था मेलाया बन्द' जाजोबगोन। आरो बेनि गेजेराव जों गाबोननि जि 9 थारिखनि जि मोनसे फुंनि मर्निंनि 5थानिफ्राय बेलासिसिम 5थासिम कमप्लिट जों रायजो राजाखौ जों सांग्रां खालामनो लुबैदों जे बे माबाफोर मोनसे समायसा जायोबा बेयावहाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोनहा निजेनो साबधान जानांगोन। मानो होनब्ला दिनै जों बे बन्द'खौ होनो गोसो गैयामोन, नाथाय भारत सरकारा एबा आसाम सरकारा, जोंनि बिटिसि सरकार, जोंनि एडमिनिस्ट्रेसना, डिसि, एसपि बिथांमोना जे जोंखौ भायलेसन खालामदों भारतनि संबिधान आर्टिकल 19खौ, दा बिनि थाखायनो जोंबो एखे रोखोमैनो बिथांमोननि बादे, पलिसि बादे जोंबो गाबोन जोङो बे बन्द'खौ होनाय जादों, जेनेरेल स्ट्राइकखौ। बेनि थाखायनो आं गुरैयै खावलायदों गेदेमा रायजो राजा नोंथांमोनखौ, नोंथांमोना जि मोनसे बनसुनि बर' माहारि फरायसाफोरनि। Under Article 19 to the Constitution of India जोङो आवाज होनो हानाय, बिनो हानाय, जों भइस होनो हानाय, दा बेखौ बन्द' खालामदों। बिनि थाखायनो जोंबो दिनै फुल्लि माने बिथांमोननि एगेन्स्टआव जों टटेलि जेनेरेल स्ट्राइक जोंनि बिटिसि ओनसोलाव गाबोन फुंनि 7थानिफ्राय मोनानि फुंनि 5थानिफ्राय मोनानि 5थासिम होनाय जाबाय। आरो बेयाव गासैबो रायजो राजाफ्रा मानिलायनानै जाहाथे नोंथांमोननि बेक्ति माने माखासे समायसाफ्रा।